हेल' लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङैनो दंना ओमफ्राय माथो अखानायजों बोथोरा जि गाज्रि जानानै दङ एकदमबारे जि गोबाव अखा हाखाबाय आरोना सप्तासेनि खाथियाव अखा हाखाबाय ओमफ्राय गथ' गथाय गोनांफोरा खम खस्थ' जादों ओमफ्राय खिला हासुलानो मा खालामदों खिला हासुलानो ओमफ्राय जोंनो माबायदि देरखानायफोरानो माबायदि गाज्रि मैला खालामो ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानो जादों ना लोगोफोर एकदमबारे उन्दु बिराद खोमसि आरोना एकदमबारे बाहेरनिफ्राय खोरखियावसो थादों आं ओमफ्रायो अखा हानायाव मा खालामना थानो होननानै मोनसे बुस्थु बानायदोंमोन आं नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै आरो आं एसे रोंनायजों गस्ला सुदोंमोन आं लोगोफोर गस्ला सुदोंमोन आरोना एकदमबारे फिसाद्राय जाना होबाय नै गस्लायानो आंनिब्रा फिसानो जाबाय आरोना नै एकदमबारे खोनागोनलै ओमफ्राय नै बिदिनिया एसे बिदि फाफ्लिनिया एसे फिसा जाबाय आरोना नै फिसा जानानै नै एसे फिसा जाबाय नैयो नै इनिया आरो एसे गुसेब जाबाय आरो गिदिर जाबोनांगौ ओमफ्राय दायो आंनाव जाखाया आरोना मानसि फिसाफोरनावबा जागोन आरोना ओमफ्राय दासो गोदान खालामनाय नालाय अबावथो जानो ओमफ्राय दा अखा हाथायाव मा खालामना थानो होननानै बेखौनो आङो ओमफ्राय सुबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आरोना माबायदि जादों ओमफ्राय एबार खनसेबो आं माने फुरा हासिनानै सुखाथारबाय आरो ओमफ्राय नै एकदमबारे गाननो मोनगोन खोमा होननानै आंखौ बेलेग बेलेग कालार सुलायदोंमोन नै मालायनि हासिगोन दागो ओमफ्रायो दा एबार सुबोनोसै आरोना आङो सुबाथाय गिदिर सुखानांसिगोन आरो नै फुरा गस्ला जाबाय ओमफ्राय सुनो रोंबाथाय न'आवनो सुबाय थानोसै आरोना लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा देखायलांबाय थानोसै आरोना अखायाबो नै हालायसिगोन खोमा गोसोम जालायबाय आरो फुरा गोसोम जाजोब्बाय लोगोफोर नै अखाया हाबोलायसिगोन आरोना जि खोमसि जाखाबाय ओमफ्राय नै लिसुआबो जोंहाना एसे बिबार बारबाय आरोना नै बारा बाराखै आरोना ओमफ्राय नैयाव लाव बिफाङानो मानलानानै नै न'जोंनो मोनखानाय आरोना ओरैबायदि गरमाव जिबौ मानलासिगोन आरोना जिबौ मानला जानो गिनानै आं जोंनिखिजा खुलिलायथारा आरो ओमफ्राय नै दा हासिगोन लोगोफोर ओरैबायदि हाबाबो दा बहाला नामाथाय बे अखाया ओरैबायदि हाथारबाय आरो नोंखौबो आयु नै बेसेबा गोजौ गाखोना दंखायो आंना फिसाजोआ हे भगबान दुल सुल गाखोजोबना दङ नै सरि फैदो ओमफ्रायो दसे उन्दुलायनोसै आरोना दखानखौ बन्द' खालामना फैबाय आङो ओमफ्राय जि खोमसिखा नै न' सिङाव फुरा खोमसि आरोना नै खोरखि खिजा खुलियाखै आं ओइखिजा एकदमबारे जिबौ मानला जानो गिनानै ओमफ्रायो एकदमबारे जिबौआ मानलागोनानो ना ओमफ्राय नै गस्लाया आंना सोरबा लोगोफोरा सानगोन आरो जायाफ्रामा बेखौनो देखायलाबायदों होननानै रोङाफायानो होननानै दोनगोन आरोना बिदि होननानै लोगोफोरा दासो सिखायदोथ' ओंखायनो रावजोंबो सिखायजानोबो एकदमबारे माबा लाहैयाखै आरोना आङो बिदिनो सिखायजाबा रोंसिगौ खोमा ओमफ्राय हारसिंनो सिखायनानै नायनोसै होननानै ओमफ्राय आङो सिगांबो गस्ला सुनायखौबो आङो सुइटारखौबो बाबा दं आरो होनबालाय गस्लाखौबो आं हारसिंनो सुइटारखौ सुनायसै गथ' बाराद्राय अयखियाद्राय देखायो आखै गथ'आ बोरैबाथारबाला एखेबारे बोरैबाथार गाबफ्रावना होगोन माबा गुदुर गाथार खालामगोन बिमाफोरा भिडिअ खालामो ओमफ्राय सुइटारखौबो बिदिनो हारसिंबो रोङो ओमफ्राय दायोबो एसे सुनानै हारसिंबो रोंगोन होननानै आङो रोंगोन बायदि मोनदों आरो ओंखायनो रावजोंबो सिखायजानो थांनाय जायाखै आरोना लोगो सानजौफुनि बिथांखौ नै पियासखौ एवग्रोना लादो आरो इयो दाउदै एवनो होदो दाउदै ना एवदो ना गोथावैनो एवनोसै होबाय नालाय रागा जोंदो आं ओंखाम गुदुं संना होबाय दा ओमफ्रायो मबाइल माबानो होननानै नै इहाबो माबा जाफैगासिनोसै ओंखाम उखैदो ओमफ्रायो एग्लुंजोबना होदोब्रा ना एग्लुंला गिदिरथार जाबाय नै ओमफ्राय दा एवनोसै फिसाजोआ जानोसैनो इबो जासिगोन आंना बानलु गोराना जानायानो उदै आलौबाय दङ एकदमबारे फोरानिफ्रायनो बोथोरा माबायदि अबस्था जादों एकदमबारे गोसोम जाजोब्बाय नोंनि साथा अलकबि जानो इयो फुलकबि ना अलकबि कबिल' होनो इखो कबि थैद ओमफ्राय नै जि बोथोरा बोरै जाखाखो
पुरा अखाया फैबोथारसिगोन आरो ओमफ्राय जाबाय अमा आदार होआखै बावदों इयु गिदिर जाबायथ' आरो दैसानि गिदिरथारखामोन गिदिर रागा जोंदों नामा एकदमबारे दाउ गेरगुआव हमहैदोंमोन आरो दाउ गेरगुआखौनो मोनदियासै ओरैनो मबाइलखौ क्वाक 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 होननानै ओरैनो लस खालामबाय ओमफ्राय जि गोजांखादों ओमफ्राय पुरा नायनो खनसे गुसुना गुदु गुसुथार खोस्लियो मालायखौ लगायलाबायनो नागिरथारो हरनि ओंखामानो जानोसैयानो जोंहा दिनै नै मोनायाखैनो बारानो स्राङैनो दंबोयो आरोना आलासि फैदोंमोन ओमफ्राय देखायबाय थादियासै ओमफ्राय दा जि ओंखामखौबो हरनि जाखानोसै आरो गुसु जायोनो आलुजों बयलार दालि बे ना एफ्लेनाय एसे ओमफ्राय नै जानो गोसो गैथारामोन होमबाबो जाबाय आं बिराद ओंखाम उखैदों जबरदस्त जाहोबाय ओमफ्राय आं बिराद खामानि मावनो बाना आयौ आं उन्दुनासो थाखानोसै 5थाल'सो जाखादों बिराद ओंखाम उखैदों आङो मानो ओंखाम उखैदोंथाय ओमफ्राय दा फाइनालि जानोसै बेदरखौ जाहोखानोसै आङो मोजां मोनो